जाथाया थांनाय मंगलबार मोनानि समाव जादों। मैया प्राय 1टासोआवहाय खबर सफायदों जे गुवाहाटियाव थानाय जितु बिनि बिनानावबो दंखायो, बियो खबर हरदों जे बिब'आ बेबायदि न' सिङावहाय दरजा फांनानै दोङो आरो बेखौ बुखावनानैसो जेनेबा हाबनो हादों आरो बेवहाय बेबायदि गोथै सह'खौ फासि नांनाय बायदि जानानै बोखांनो हादों। मानसि बुथारनाय जाथाय नंगौ, ओरैबायदि दुखुनांथाव। सुस्मिता बसुमतारीखौ आकाश प्रसादआ न' सिङाव बुथारनानै दौलेङालायनानै दोननाय जों नुनो मोन्दों भिडिअनि गेजेरजों। नंगौ, आङो बारे बारे नोंथांमोननिखौ भिडिअनि गेजेरजों मिडियानि गेजेरजों बुंबाय थायो, फोरमायबाय थायो, हारसा मानसिजों जुलि जानाङा, मुस्लिम मानसिजों जुलि जानाङा होननानै। बाथ्राखौनो खोनासङा ना जोंनि बर'फ्रा। आंल' बुङा, गोबां मानसि बुंनाय दोङो मुस्लिमजों सेंग्राजों थांनाङा, हारसा सेंग्राजों थांनाङा होननानै। नाथाय जोंनि बर' सिख्लाफोरा बेफोरबायदि बाथ्राखौ मानियालै। माने ओइ हारसायासो फैसा दोङो, मुस्लिमासो थाखा फैसाया बारा धोनि, बैफोरबायदि बुंनानै जोंनि बर' हारिनि सिख्लाफोरा गुबुन हारिजों हाबा जानानै मा जायो? बुथार जाजायो, किडनेप खालामजाजायो, मुम्बाइ बेंगलराव फानहैजायो, दाउ अमाफोरबायदि। नोंथांमोना साननानै नाय, दिनै सासे बर' लाइमोना हारसा सेंग्राजों बुथार जाजादों, अब्ला बे मोजां जाबाय खामानिया। बिखौ थैनायखौ लानानै रावबो गाबाखै, मिनिदोंसो कमेन्टआव। एडभान्स कंग्रेचुलेसन, सोरबा कंग्रेचुलेसन बैफोरबायदिसो जासिहरदों। मानो होनबा बियो मानि थाखाय गाबजायाखै? बियो गुबुन हारिजोंसो बुथार जाजादों। जोंनि बर' हारियाथ' बिखौ बुथाराखै, गुबुन हारिजों थांनानै हाबा जानानैसो बुथार जाजादों। बेनिखायनो जों बिखौ कंग्रेचुलेसन जासिहरदों कमेन्टनि गेजेरजों। रिप होननानै माने कंग्रेचुलेसन हरदों बेखौ। आं सिगांनिफ्रायनो बुंदो, जोंनि हारिनि मानसिजोंनो जुलि जा। मुस्लिम सेंग्रा, हारसा सेंग्राफोरा जोंनि बर' हारिखौ नोंखौ गोसोखौ थोगोन, ओमफ्राय नोंखौ हाबा खालामनानै आलाय सिलाय खालामगोन। गथ' सासे जाबा आलाय सिलाय खालामगोन, हाबा जाखांनायनि उनाव बुथारगोन, नोंखौ बुगोन, नौ होना हरगोन। हारसा मानसिफोरनि प्रब्लेमा मा मोनथिबायना? हाबाखौ लानानै गथ' जानायनि उनाव होना हरो जोंनि बर' हारिखौ। जों गोबां मानसिखौ नुबाय, आं 100% बुंखायो, आं गोबां मानसिखौ नुबाय, नाम लानानै बुङा रावखौबो। गथ' सानै सासे जानाय बर' हिन्जावफोरखौ हारसा सेंग्राफोरा हाबा खालामनायनि उनाव होना हरदों। नै दाबो बिमानि न'आव फैनानै दोङो बबे गामियाव। आं गामिखौबो बुंनो गोसो गैया दै लोगोफोर। बेनिखायनो आं बुंदों, जोंनि बर' सेंग्राफोरखौनो ला, थाखा फैसायालाय मा, धोनि गोरिबालाय मा, मानसिनि आसि थाइबाया समान नङा। सोरखौबा गोरिब हरदो, सोरखौबा धोनि हरदो। मानसिया गोरिबा गोरिब थाबाय थाया, धोनिया धोनि थाबाय थाया। नोङो धोनि गोरिबनि लोगोआव जेबो खोथा गैया, न' बांलानि लोगोआव जेबो खोथा गैया। नों खालि ओंखामखौ लगन थानाङा लोगोफोर। ओंखाम लगन थायाबानो मानसिखौ गोरिब होननानै बुंनो हाया लोगो दै। नों थाखा फैसाया थाबाय थाया, मानसिया थाबाय थाया, अन्थाइ बिखा लानानै रावबो फैयाखै। बेनिखायनो जोंनि बर' हारियावनो, जोंनि बड'लेण्डआवनो बर'जों बर' जुलि जानाया आं मोजां होननानै नोंथांमोनखौ खावलायहरो। नोंथांमोननि गोसोसै, दा नोंथांमोननि गोसोखौबो आं जर जबस्थि बर'फोर दं होननानै हमना हरनो हाया। नोंथांमोनानो, नोंथांमोननि गोसो, आं जिखिनि नङा आं बुजायना होबाय। बर'जों जुलि जानाया मोजां होननानै बुंबाय आरोना, गाज्रि मोननो नाङा। बिदा फंबाय गासैखौबो बुंहरबाय आङो। स' गिबियावनो नायग्रोना ला भिडिअखौ, मा जानाय जाथाया, बबेयाव गुवाहाटियाव बुथार जाजादों, मानि थाखाय बुथारखो, बबे डिस्ट्रिक्टआव जानाय, नोंथांमोना नायग्रोना लाबासो बुजि मोनगोन फुल भिडिअखौ दै। दे अब्ला बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय। जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लादो लोगोफोर, साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। ओमफ्राय लाइक खालाम भिडिअखौ, शेयार खालामना हो, जाहाथे जोंनि बर' फिसाफोरा एसे सेफटि थायो बा बर'खौ लानो हायो। आरो नोंथांमोना बिदिनो शेयार खालाम, गोदानबा साबस्क्राइब खालाम। आरो थेंक इउ स' माच। बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों फोरमायहरलाय। थ' थेंक इउ। क'क्राझार, उदालगुरि, चिरां, बाक्सा, तामुलपुर, रङिया, राङापारा, तेजपुर गासैखौबो सनितपुर बरायहरनाय जाबाय। दिनै बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आं भिडिअखौ नायदों फोरमायहरलायदो। अब्ला जों भिडिअखौ दान्दिसे नायग्रोना लानोसै, जाथाया बोरै जानाय लोगोफोर दै। थ' नायग्रोना लाबानो जाबाय दे। जाथाया थांनाय मंगलबार मोनानि समाव जादों। मैया प्राय 1टासोआवहाय खबर सफायदों जे गुवाहाटियाव थानाय जितु बिनि बिनानावबो दंखायो, बियो खबर हरदों जे बिब'आ बेबायदि न' सिङावहाय दरजा फांनानै दोङो आरो बेखौ बुखावनानैसो जेनेबा हाबनो हादों आरो बेवहाय बेबायदि गोथै सह'खौ फासि नांनाय बायदि जानानै बोखांनो हादों बा नुनो मोन्दों होननानै। आरो बेबायदिनो जोङो न'निफ्राय तारातारि मानसि लानानै बेबायदि बिफा, बिमादै, बिमानै बेफोरबायदिया थांबाय। आरो बेबायदिनो
थानायाव बेबायदि बडिखौ लांना दोनहैनाय जाबाय आरो बिनि उनाव बेबायदि एफआइआरबो होनाय जादों खोनानाय मथेब्ला जोंथ' नुवाखै सासे सेंग्रा दङमोन मोजां मोननाय मा बुंमोन बे आकाश प्रसाद ना मा बेबायदि जों बेबायदि सन्देह खालामदों आरो बे गुबुनफोरनिफ्राय खोनानाय बादिब्ला दा बेबो मोनाव दंखायोमोन दसे समबाबो बिदिना मिथिना मोननाय जादों दा बेनि उनाव मा जाखो जों डिटेल्स मिथिजोबाखै एफआइआर होनाय जाबाय दायो गुवाहाटियाव माबाफोर मावनानै दङ गुवाहाटियाव खोनानाय मथेब्ला बे साननैसोनि सिगाङावसो रिजाइन होबायमोन होननाय खोनादों बे मोनसे गारि कम्पानियावहाय बेबायदि मा मावोमोनथाय जोंबो डिटेल्स मिथियाखै आरो सिगाङाव मा मावदों सिगाङाव बेबायदिनो एनजिअ'बो मावदोंमोन MSW खालामखांनायनि उनाव एनजिअ मावबाय खैथामान बोसोर बिनि उनाव एक्सिस बेंकआवबो फ्राय बिदिनो बोसोरसे बा बोसोरनैफोरबायदि मावदों आरो बिनि उनाव थाहैनाया खै बोसोरसो जाखो गुवाहाटियाव थानाया बियो बे MSW खालामनायनिफ्रायनो बेयावनो थाबाय थादों आरो फ्राय 5-6 बोसोराथ' जाबाय खमावनो पस्टमर्टम दासिमबो जाथ'वाखै दा पस्टमर्टम खालामनायनि रेडि खालामबाय थादों दायो जोङो नागिरदों दा जों मिथिस'वा माबायदि जादों घटनाया खिन्थु जोङो न्याय नागिरदों जाहा सन्देह दङ बेबाबो माबा मोनसे फिजिकेलि नङाबा मेन्टेलि बेबायदि खालामनायनि जाहोनावनो बेबायदि जाथाया जादों होनना जों सानदों आरो जाय समाव जाथाया जादोंमोन बे समाव सुसमिताया हारसिङै दङमोन ना बे समाव जोंथ' जेनेबा दायो मिथिला खिन्थु बिनि जों फंबायनिफ्राय गम मोनदों बे 10थासोहालागै मोनाव बे बयफ्रेन्डआ बिदों दङमोन आरो भिडिअ कलबो खालामनायमोन बिसोरो सुसमितानि नोंथाङा मा जायो सुसमितानि आं बिमादै जायो आरो सासे बिमादैजों खालामदोंमोन आरो फनखौ आंनि फंबायजों खालामदोंमोन आरो बे समाव बै सेंग्राखौबो नुदों बे समाव नुदों नोंथांमोना माने बेनिखायनो सन्देह खालामदों आरो बे समहालागै दङमोनब्ला बेनो माबा मोनसे खालामदोंबो जानो हागौ बे सेंग्राजोंहाय मालानिफ्राय मोजां मोनलायदोंमोन एबा सोमोन्दोआव दंमोन बेखौ जों डिटेल्स मिथिया खिन्थु माय खोनायोमोन आरो आवगायाव बे माबायावहाय ख्रिस्टमास समाव फैदोंमोनथ' न'आव बे नङा बे माबाया सुसमिताया न'आव फैनायाव बिदों नांलायनाय बिदि खोनादों आरो जोङो खिन्थु एक्जेक्ट जों बुंनो हाला खोब समाव बिदोंमोन नांलायनाय फनफोराव नांलायनाय खोनायोमोन आरो माब्लाबा सेंग्राखौ आटक खालामबाय नामा आं बेबायदि डिटेल्स मोनथियाखै दायो जेबो मोनाखै आरो निउस मिडियाआव नुनो मोन्दों सेंग्राखौ माने एरेस्ट खालामबाय होननानै थारमाने जों बेयाव इसोरो बिजि जानायखाय फनबो बारा माबा खालामथ'वाखै आरो माब्ला सफैगोन गोथै सहआ फ्राय दायो पस्टमर्टम खालामनायनि उनाव फ्राय 3-4टासोआवसो सफायगोन बिदि सानदों आरो जों শ্ব'ৰুমত কাম কৰিছিলে গুৱাহাটী তাই থকাটো অনুমান 4 বছৰমান হৈছে ল'ৰাটোৰ নামটো আকাশ প্ৰসাদ আজিলৈকে তেনেকুৱা ভাল পায় বুলি মোক আজিলৈকে জনোৱা নাই ঘৰৰ মানুহবিলাক কোৱা মতে বহুত দিনৰ পৰা মানে তাৰ লগত কাজিয়া মানে হৈ আছিলে হয় মানসিক অশান্তি কৰি পেলাই মানে মেণ্টেলটো হেৰেছমেণ্ট কৰি থাকে ৰাতিত খুব কাজিয়া হৈছিলে কাজিয়া হোৱাৰ পিছত মানে ৰাতিত হৈ থাকিল বুলি মানে পিছদিনা গম পালোঁ আৰু হয় মই এফআইআৰ দিছোঁ ল'ৰাৰ ওপৰত এফআইআৰ এতিয়া চলি আছে ল'ৰাজনক বৰ্তমান এৰেষ্ট কৰিছে মেণ্টেলি টৰ্চাৰ কৰি পেলাই মাৰ্ডাৰ কৰা বুলি মই গম পাইছোঁ আৰু জানিছোঁ ছোৱালীৰ লগততো আমাৰ ৰিলেশ্যন তেনেকুৱা মানে ঘৰৰ পৰিয়ালবিলাক মানে কথা পাতি থাকে মোৰ ল'ৰা কথা পাতি থাকে ছোৱালীবিলাক কথা পাতি থাকে ডাঙৰ সৰু ছোৱালী আছে আৰু ঘৰৰ গোটেই মানে পৰিয়ালে প্ৰায় কথা পাতি থাকে ডেইলি সুস্মিতা অকলে থাকে লগত এজনী ছোৱালী আছে সেইজনী মানে সেইদিনাখন নাছিলে হাতীগাঁও আৰক্ষীয়ে গ্ৰেপ্তাৰ কৰে প্ৰেমিক আকাশ প্ৰসাদক হাতীগাঁও থানাত উপস্থিত যুৱক যুৱতীৰ পিতৃ মাতৃ আৰু পৰিয়ালৰ লোক মই যোৱাকালি যেতিয়া তেখেতে ভিডিঅ' কল কৰিছে তেখেতৰ লগত আকাশক দেখিছোঁ আকাশ প্ৰসাদ নামৰ ল'ৰাজনক দেখিছোঁ মই আগতে দেখা নাই তেখেতক কালি পৰহি প্ৰথম দেখিছোঁ ভিডিঅ' কল কৰিছে হয় তেখেতে তেতিয়াই দেখিছোঁ আৰু তেতিয়াই গম পাইছোঁ যেন তেখেতৰ বয়ফ্ৰেণ্ড হয় বুলি নাই আপত্তিজনক একো নাই মোৰ বয়ফ্ৰেণ্ড আহিছে বুলি কৈছে দেখুৱাইছে তাৰপিছত তেখেতে এনেই ফেচটো দেখুৱাইছে
মই তেখেতেতো মানে হেৰিত হয় অলপ হিন্দী সম্প্ৰদায়ৰ মানুহ হয় বস্তুখিনি তেখেতে বুজি নাই পোৱা বস্তুখিনি মই সেইকাৰণে কোৱা নাই মই নেপাতো বুলি কৈছোঁ তেখেতলৈ এতিয়া নেপাতো মই বোলো ড্ৰাইভ কৰি আছোঁ এতিয়া নেপাতো পিছতকৈ পাতিম সেইটো বুলি কৈ পেলাই মই কাটিছোঁ ফোনটো তেতিয়া তেওঁলোক একো নাই একদম ধুনীয়াকৈ এটা এটমছফিয়াৰত আছে তেখেতসকলৰ একো কন্দা মেলা একো নাই নাই ঘৰ মই এতিয়াই গম পাইছোঁ যেন তেখেতৰ ঘৰটো হৈছে আপোনাৰ পল্টন বজাৰ এখন হোটেলৰ তেখেতৰ বাপেক হেৰি হয় অনাৰ হয় ঠিক আছে তেখেতৰ ল'ৰা আমাৰ আকাশ